खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। दिनैनि भिडिअ माखासे इउटुबारफोरनि आपडेट लाना फैनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आरो ना फार्स्ट आपडेटआनो जाहैदों दावबाय बर' इउटुब चेनेलनिफ्राय बिथाङा मैया गावनि कमिउनिटि पस्टआव मोनसे पस्ट होदोंमोन। मानोना गावनि चेनेलखौहाय सोरबा सालायनो नामा होननानै सोंदों आरोना बिथाङा कमिउनिटि पस्टआवहाय। नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानैहाय बिथांनि कमिउनिटि पस्ट होनायखौ फरायहैबानो जाबाय। आरो जाय सालायनो गोसो बिथाङा कल खालामनो थिनदों आरोना गावनावहाय कन्टेक्ट नाम्बार हरबानो जाबाय, बिथाङा गाव कल खालामगोन बे। आरो फैदो नोंथांमोना सेकेन्ड आपडेटआवहाय। सेकेन्ड आपडेटआनो जाहैबाय आदिना आरटि ब्लग्स इउटुब चेनेलनिफ्राय बिथाङा मानोना गावनि इउटुब चेनेलावहाय मनिटाइजेसन अन खालामबायमोन। मनिटाइजेसन अन खालामनायावहाय बिथाङा मा जादों, बिथांनिया गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। बिथां फोरमायनाय बायदिब्ला मानोना बिथाङा रिउस कन्टेन्ट्स फैदों आरोना। बिथाङा मनिटाइजेसन अन खालामनाय समावहाय रिउस कन्टेन्ट फैदों। बे रिउस कन्टेन्टआ मानि थाखाय फैयो होनब्ला बेवहाय जोङो गुबुननि भिडिअखौ आपल'ड खालामोब्ला जों बेयो माने रिउस कन्टेन्ट फैयो। बेखायनो जोङो रावबो मानोना गुबुननि भिडिअखौहाय गावनि इउटुब चेनेलावहाय आपल'ड खालामनाङा। गुबुननि भिडिअखौ आपल'ड खालामोबा बेयो रिउस कन्टेन्टआ फैखागोनखा आरोना। बेयो मनिटाइजेसन अन जानाय नङा आरोना लोगोफोर। ओंखायनो जों जेसेनो हायो गावनि कन्टेन्ट लानानै इउटुबावहाय आपल'ड खालामनांगौ। जे मोनसे भिडिअआ जितु इउटुबावहाय आपल'ड जाखांबाय बेखौ जों डाउनल'ड खालामनानै जोंनि इउटुब चेनेलाव होयोब्ला बेनि वाच टाइमखौ जों मोननाय नङा। बेयो रिउस कन्टेन्ट जागोन। जेब्ला मनिटाइजेसन अन खालामो अब्ला रिउस कन्टेन्ट फैगोन आरोना बे लोगोफोर। ओंखायनो जेसेनो हायो एसेनो गावनि कन्टेन्ट खालामनो नाजा। मालायनि कन्टेन्टखौ लानानैहाय आपल'ड खालामनो नाङा। बिथांखौहाय आं आगोलावहाय बुंहरखादोंमोन बिथांनि भिडिअनि कमेन्टआवहाय, नोङो गुबुननि भिडिअखौ आपल'ड खालामनो नाङा, उनावहाय मनिटाइजेसन खालामनाय समावहाय प्रब्लेम जागोन होननानै बुंखादोंमोन। दा आं बुंनाय खोथाया बिथांनियावहाय प्रब्लेमा जाफैबाय, रिउस कन्टेन्ट जानानै फैबाय। बेखायनो आं बुंखादोंमोन सिगाङावहाय मालायनि भिडिअखौ होनो नाङा होननानै। नोंथांमोनहा बिथांनि भिडिअखौ चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय। बिथाङा मा बुंदों, आं गासिबो खोथाखौथ' आं भिडिअनि गेजेरजों बुंनो हाया, मानोना भिडिअआ गोलाव जायोना लोगोफोर। नोंथांमोनहा बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय। नङाबा आंनि डिसक्रिपसनाव लिंक दङ, आंनि डिसक्रिपसननि लिंकजोंहाय नोंथांमोना नायनो हागोन आरोना। ओमफ्राय जायफोरा दावबाय बर' इउटुब चेनेलखौ लानो गोसो नोंथांमोना बिथांनाव कल खालामनानै रायज्लायहरबानो जाबाय, जायफोर सालायनो गोसो दङ आरोना। आरो नोंथांमोना आदिना ब्लगनि इउटुब चेनेलखौ नायबानो जाबाय। बिथाङा मा फोरमायदों गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायदों लोगोफोर। दिनैनि कन्टेन्टआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।